खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअ' आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 133थि डिउरान्ड कापनि बेखेवनाय फोरबोआ मैया जागायबाय। गिबि गेलेनायाव बड'लेण्ड एफसिआ जेनबाय। क'क्राझाराव डिउरान्ड कापनि 133थि खुंथाया मैया मोनसे समायना बेखेवनाय फोरबो आरो मोनसे रंजाथाव बेखेवनाय मेचजों जागायजेन्दोंमोन, जाय जोलुर मोजां मोनग्रा नोगोर क'क्राझारखौ गोसो बोनो हादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे हाबाफारियाव गेलेमु आरो लाइमोन सिबिथाइ बिफाननि मानगोनां मन्थ्रि मिज'राम सरकार, ल'टे टसबर्निं, भुटाननि बारग' गाहाय मन्थ्रि, बिटिआर सिएम प्रमद बर', एयार मार्शेल एसपि धारकर, एअसि आरो लेफ्टिनेन्ट जेनेरेल आरसि तिवारी, जिअ'सिएनसि, इस्टार्न कमान्ड'जों लोगोसे गुबुन नोगोरारि आरो रौनिया मावख'गिरिफोरजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। 12,210 जोलुर गोसो गुदुं सुबुंफोरनि होंगो दोंगोआ बे गिदिर बेखेवनायखौ नायनो थाखाय साइ स्टेडियामखौ आबुं खालामदोंमोन। बे फोरबोआव भारतारि रौनिया हानजाजों हेलिकप्टार फ्लाइ पास्ट, पेराशुट जाम्प आरो पेरामटार दिन्थिफुंनायफोर बायदि रंजाथाव एरियेल दिन्थिफुंनाय जादोंमोन, जाय बे फालिथायाव मोनसे रौनिया गोहोखौ दाजाबदेरदोंमोन। चेन्डा ड्राम बाजाग्राफोरा, छाव मोसागिरिफोर, भांगड़ा महरगिरिफोर आरो मोनसे बर' हारिमुआरि हानजानि हारिमुआरि दिन्थिफुंनाया हाबाफारियाव जिउ गोनां गाब आरो फोरबोआरि गोहोखौ दाजाबदेरदोंमोन। बेखेवनाय बादायलायनाया जायगानि मोजां मोनजाग्रा बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव मोनसे रंजाथाव बादायलायनायमोन। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ जितिन आरो अंकित गल सोनानै 2-0 स्करजों देरहादोंमोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला फैगौ बादायलायनाया 3 आगस्ट 2024 मायथाइयाव अडिशा एफसिआ बे स्टेडियामावनो बिएसएफ एफटिनि हेंथायै गेलेगोन। नैथि खौराङाव दङ रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि बार बारगासिनो, मोनबा बियाबनि ड्राफ्ट भटार फारिलाइ फोसावबाय। आसामनि मोनबा बिधान सभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय रायजो बिसायख'थि आय'गआ साखाफारा जागासिनो दं। मैया आय'गआ गासै मोनबा आयेन आफाद बियाबफोरनि थाखाय ड्राफ्ट इलेक्ट'रेल रलखौ फोसावबाय। रिपर्टनि बायदियैब्ला मैया रायजो बिसायख'थि आय'गआ 32 नं बङाइगाव बिधान सभा, 88 नं सामगुरि बिधान सभा, 11 नं धलाइगाव बियाबाव, बिहाली बिधान सभा बियाबाव थानाय ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावबाय। नाथाय सिडली बिधान सभा बियाबनि थाखाय ड्राफ्ट भटार फारिलाइखौ मैया मावख'आरि महरै फोसावनाय जायाखैमोन। माखासे आरोंदायारि गोरोन्थिनि थाखाय चिरां जिल्लानि बिसायख'थि मावख'आ दिनै बुधबार फुङावसो सिडली बियाबनि ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावगोन। बबेखानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला जिल्लानि ड्राफ्ट इलेक्ट'रेल फारिलाइयाव गासै सा 2,16,972 भटारफोर दं। बे बियाबाव हौवा, हिनजाव आरो थामथि आथोननि भट होग्राफोरनि अनजिमाखौ अब्लासो मिथिनो हागोन जेब्ला दिनै बुधबाराव ड्राफ्ट फारिलाइखौ मावख'आरि महरै फोसावनाय जागोन। नोंथांमोननि मोनदांथियाव सिडली बिधान सभा बियाबखौ UPPL आरो BPF हानजानि गेजेराव सोरनि हानजाया देरहानो हागोन कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। थामथि खौराङाव दङ जापानिज एनसेफेलाइटिसआ आसामाव 2 बोसोर बैसोनि खुदिया आरो गेजेर बैसोनि सुबुंनि जिउ खहा। आसामाव मंगलबारखालि सासे 2 बोसोरनि गथ'जों लोगोसे 2 सुबुङा जापानिज एनसेफेलाइटिस (JE) जों थैदों। रिपर्टनि बायदियैब्ला आसामाव जापानिज एनसेफेलाइटिसजों 2 थैनायनि खौरां मोननाय जादों। साइगावनि सासे मुंदांखा समाजारि सुबुं पंकज चौधुरीया 1 दानसिम फाहामथाय लाखांनायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव रुंसारि जादोंमोन। बे समावनो गहपुर साहा बागाननि सासे गथ'आबो GMCHआव जापानिज एनसेफेलाइटिसनि आखायाव थैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे साहा बागाननिनो आरोबाव 4 गथ'साफोरा जिउसाजों सन्देरजादों। रिपर्टनि बायदियैब्ला जापानिज एनसेफेलाइटिस गोसारनाया खोला कामरुपखौ गोहोम खोख्लैगासिनो दं, जायनि जाहोनाव थागिरिफोरा बिबानगिरिफोरखौ थासारिखौ सुस्रांनो थाखाय गोख्रै राहा लानो खावलायदोंमोन।
ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ हटेल सिङाव मेघालय लाइमोननि गोथै सह बोखांदों। गुवाहाटी हटेलनि खथायाव गोथै सह मोन्दों। ड्राग्स अभारड'जनि सन्देह। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसआ मंगलबाराव मोनसे सोमोनांथाव नागिरना मोनो, जाय पल्टन बाजारनि हटेल तिब्बतआव मेघालयनि 30 बोसोर बैसोनि सानि नंग्रामनि गोथै सहखौ बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनाया थैनायनि जाहोन महरै मोनसे जाथावना मुलि बांद्राय जानायनि सुबुरुन होयो, जेराव देहानि साखाथियाव मोनसे सिरिन्ज मोन्नाय जायो। नंग्रामा 27 जुलाइनिफ्राय हटेलनि खथायाव थागासिनो दंमोन। पल्टन बाजार पुलिस हानजाया पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गोथै सहखौ दैथायहरो आरो जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बिजनीआव रेल जाब्रबथायाव सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। रेलवे पुलिसआ गावखौ फोथैना लानायनि सन्देह। रिपर्टनि बायदियैब्ला 30 जुलाइखालि आसामनि बिजनी बागमारायाव फुंनि 1:15 रिंगासोआव ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे बैसोगोरा आइजोआ हरखाबै जिउ गोमायो। जाब्रबथाया निउ बङाइगाव गुवाहाटी डाबल रेलवे लाइनआव 264-67 रेलवे किल'मिटार मार्कारनि खाथियाव जादोंमोन। जाथायनि बागै खौरां मोननानै बिजनी रेलवे स्टेशननि रेलवे पुलिसनि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो, गोथै सहखौ बोखांनो हायो आरो स्टेशननि पुलिस आउटपस्टसिम लाना थाङो। रेलवे पुलिसआ सन्देह खालामदों दि सिनाय मोनै आइजोआ गावखौ फोथैना लादों जानो हागौ। नायबिजिरनाया सोलिगासिनो। द'थि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिक 2024। भारतनि मनु भाकरआ पेरिस अलिम्पिकआव जारिमिन सोरजिदों। मनुआ 2 मेडेल मोननानै हादोरनि मुं थिसनदों। भारतनि मनु भाकरआ पेरिस अलिम्पिकआव जारिमिन सोरजिदोंमोन। मनु भाकरआ अलिम्पिकआव 2 मेडेल देरहानाय गिबिसिन भारतारि एथलीट जानो हादों। पेरिस अलिम्पिकआव मनु भाकरनि नैथि ब्रन्जनि मेडेल। भारतनि मनु भाकरआ 10 मिटार एयार पिस्टल मिक्स थाखोआव ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन। मनु भाकरजों लोगोसे साराबजत सिंहबो दंमोन। मनु भाकर आरो साराबजत सिंहआ 16-10 पइन्टनि फारागथियाव ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन। करियानि बादायगिरिफोरा मनु भाकर आरो साराबजत सिंहजों जेनदोंमोन। स्निथि खौराङाव दङ केरेलानि वायनाडनि हा गिसिखानायाव सा 123 सो सुबुंनि जिउ खहा आरो गोबां थाबथाना दं। गाहाय मन्त्रि मदिआ 2 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों। केरालानि वायनाड जिल्लायाव हा गिसिखानायनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा, गोबाङानो थाबथानायनि सन्देह। 30 जुलाइखालि केरालानि वायनाड जिल्लायाव गोबां हा गिसिखानायनि उनाव 4 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय आरो गोबां सुबुंफोरा थाबथाना थानायनि सन्देह दं। बे ओनसोला गोबां अखा हानायनि गेजेराव बे खैफोदा जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मिरु सरकारनिफ्राय आबुं हेफाजाब होनो खोथा होदों आरो थैनायनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। चुरालमालायाव गोहोम गोग्लैनाय जायगायाव 250 मावथिफोर आरो 2 अख्रां सान्थ्रिनि हेलिकप्टारफोरखौ थिसननायजों रैखाथि हाबाफारिया गोख्रोङै सोलिगासिनो दं। हायुंआरि खैफोद मोगा-मोगि हान्जानि मोनसे उफ्रा हान्जाया थावनिसिम थांगासिनो दं। केरालानि गिबि मन्त्रि पिनारायि विजयनआ गोरोबनाय रैखाथि हाबाफारिखौ खोथा होदों। फारसेथिं सावस्रि मन्त्रि बीना जर्जआ मोनसे जिल्ला थाखोनि सामलायग्रा खथा गायसनदों आरो ओनसोलारि देहा फाहामसालिफोरखौ सांग्रां खालामदों। कंग्रेस एमपि राहुल गान्धीआ खैफोदनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो दोलोनि मावथिफोरखौ रैखाथि होनायाव हेफाजाब होनो खावलायदों। 8थि खौराङाव दङ लक्ष्मण प्रसाद आचार्यआ आसामनि रायजो बेंगिरि महरै समायखिरा लाबाय। आसामनि गोदानै थिसनजानाय रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ मंगलबारनि सानजौफुआव गुवाहाटीआव समायखिरा लायो। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, केबिनेट मन्त्रि आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि बिजय बिष्णयआ गोदानै बिबान रुजुननाय रायजो बेंगिरिनि समायखिरा लाहोयो। बिथाङा गुलाबचान्द केथेरियानि मासिखौ लादोंमोन, जायखौ पान्जाबनि रायजो बेंगिरि आरो जुथाइ हायुं आवथा चन्डीगढ़नि खुंगिरि महरै थिसनथाइ होनाय जादोंमोन।
59 बोसोर बैसोनि आचार्य जाय मणिपुरनि उफ्रा बिबानबो लागोन। गोदान थिसनथायनि सिगां सिक्किमनि रायजो बेंगिरिमोन। आरएसएस आरो बिजेपिनि बारग' सोद्रोमा आचार्यआबो उत्तर प्रदेश आयेन आफादनि बाहागोमोन। गुथि खौराङाव दङ 13 बोसोर बैसोनि गथ'आ 9 बोसोर बैसोनि बिनानावखौ पर्न नायनानै जिनाहारि खालामो आरो बुथारो। रिपर्टनि बायदियैब्ला मध्य प्रदेशनि रिवायाव सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ गावनि 9 बोसोर बैसोनि बिनानावखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बुथारदोंमोन। दायनिगिरिया पर्न नायगासिनो दंमोन जेब्ला बिथाङा गावनि बिनानावखौ खाथियाव उन्दुबाय थानाय नुदोंमोन। बिथाङा हास्थायनायखौ नागारदोंमोन आरो बिखौ जिनाहारि खालामदोंमोन। जेब्ला उन्दै गथ'साया बुंदोंमोन दि बियो बिफानो अजद होगोन अब्ला बिथाङा अजद होनानै बिखौ बुथारदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।